स्टुडिअ बिथाङा बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै नोंथांमोननि निउस नायगिरि बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ आं जासिदों। दिनै बाटासिबुर मिलन गोजौ फरायसालियाव जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा हग्राजुलि सादिखियाजुलि आरो बेलसि दख'रानि सिङाव थानाय गासै गंबा गोजौसिन फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै साननाय सांग्रांथि हाबाफारि जों लादों। दा जों जिल्ला हिसाबै जों मोनदांदों जोंनि जिल्लानि जि मोनसे फरायनायनि हार बा जोङो अल आसामाव जुदि नायोब्ला जोंनि सनितपुर जिल्लानि जि फरायनायनि हारा जोबोर गाहायाव दङ। दा गुबुन गुबुन जिल्लाया गोबां गाहायाव थादोंमोनब्लाबो बिथांमोना गोबां हाबाफारि लानायनि गेजेरजों बिमा बिफा गारजेन फोरोंगिरि फरायसाफोरजों रायज्लायनानै बिथांमोना दिनै टप 5आव सहैनो हादों। बा चिरां जिल्लानि बाथ्राखौनो जोङो गुबैयै बुंनांगोन बिथांमोना बाटामाव दंमोन, बयनिसायबो गाहायसिनाव दंमोन जोंनि रायजोनि मादावनो। नाथाय बिथांमोना ओरैबायदि खामानि मावनायनि गेजेरजों जों नुनो मोनदों बिथांमोना दिनै अल आसामनि मादाव नाम्बार 1 जानो हादों। दा बेखौनो नोजोर बोनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोन बायदियै जों सनितपुर जिल्लायाबो जोंनि जिल्लायाव जिबायदि फरायसाफोरा फरायगासिनो दङ जों लुबैनाय बायदि बिथांमोना मोजाङै बेबायदि पार्सेन्ट लाखिनानै पास खालामनो हायाखै बा जिबायदि बिथांमोना टप लाखिनांगौमोन जोंनि जिल्लानिफ्राय बिदि लाखिनायखौ जों नुनो मोननाय जायाखै। दा बेनिखायनो जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो हाई स्कुलाव बा गोजौसिन फरायसालियाव बा गुदि फरायसालियाव आरो कलेज लेभेलाव जोङो जे सोलोंथाइनि जावरिखांनाय गुन गोनां सोलोंथाइनि जावरिखांनाय बे हाबाफारिखौ जों लागासिनो दङ। दा दिनै बे बाटासिबुर गोजौ फरायसालियाव जि मोनसे जों हाबाफारि लाबाय बे हाबाफारि लानायाव आं गुबैयैनो जोंखौ मदद होनाय बे ओनसोलनिनो फरायसालिनि बिगोमा बिथांमोनखौ आङो गुबैयै साबायखर होनो आङो लुबैयो। आरो जोंनो जि मोनसे जानाय बेबस्था जि खालामना होदों समाज सिबियारि हिसाबै बा जोंनि ओरै सुसिल नार्जारि बा ओरै बाग्लारि आदा बा उजिरमोन बिथांमोनखौबो आङो जि मोनसे जोंनो गथ'फोरनो जि जानाय बेबस्था एसे खालामना होबाय बिथां गासैनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर जासिनानै जे जोङो जि मोनसे मिसन लादों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोङो जोंनि आसाम रायजोनि मादाव टप 5आव जे जोंनि जिल्लानि जि जौखोन्दो बेखौ जों लाखिनो हागोन नामा। दा बेखौ आङो आसा खालामनानै बयनिसिमबो आं साबायखर जासिनानै आंनि बिबुंथिखौ दोनथ'नो जादों। मोनसे फोसावथाय बाजास्पाइग्लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आउटलेट दतमायाव दावहारु अट' एजेन्सि श'रुमा 22 सेप्तेम्बरनिफ्राय 22